टिकेट होनाय बा टिकेट होयै बियो बिटिआर गभर्नमेन्टनि बा इउपिपिएल दोलोनि माने मिरुनि बियो बिजिरनाय बिथांमोना जायखौ होगोन बिथांमोननि जानानै जोङो मावनो थाखाय साखाफारा जादों। क'क्राझार जिल्ला हिसाबै मिशन 6 लानानै खामानि मावगासिनो दङ आरो दिनैनि थारिखआव जोङो 6थायावबो 6था देरहानाया रोखा जानानै दङ। मानोना जों नुबाय थादों जे बिटिआरआव बा नैबे क'क्राझार जिल्लायाव जायफोर बिजेपि थांदों बे नांगालनिनो मानसिखा। नांगालनि टिकेट लानानैनो दानि बिजेपि जेनेबा बनरगावखौनो आं बुंबाय मानगोनां राजिब कुमार ब्रह्मआ जे बिपिएफनि टिकेट लानानैनो देरहाबोदों होमबा आरो मा दा देरहानायनि उनाव बिथाङा बिजेपि जादों। बे बिजेपि जानाय माने मा नांगालाखौनो बोखावनाय खोनाबाय। बे नांगालनि मानसियानो बिजेपि आरो बे बिजेपियानो नांगाल नङा होमबा। दिनै दाबो सन्देह जायो जों इलेक्सन खाथियाव नांगालनो होजोबगोन ना नांगाला बिजेपिनो होजोबगोन। दिनैनि थारिखआवथ' बयबो देरहानायनि सिमां नुयो। दा जोङो सानबाय थादों बनरगावआव बिजेपि आरो बिपिएफआ रानगोन आरो इउपिपिएलआ आरामसे देरहालांगोन। थारमाने जायखि टिकेट मोना जायखि थिरा आं मोनबाबो देरहागोन सोरबाया मोनबाबो देरहागोन। खिन्थु जोङो टिकेटनि माने लबाव बा टिकेटनि लुगैनायनि थाखायनोल' खामानि मावनो नाङा। जों इउपिपिएलनि जानानै जों बयबो खामानि मावनांगोन आरो जायनोनो टिकेट होगोन नङा होमबा बिनि जानानै खामानि मावगोन होननानै जों साफ्रोमबो दैदेनगिरिया नेताफ्रा आवगायनांगोन। अब्लासो जोङो 6थायावबो 6था देरहागोन। दिनैथ' देरहानाया रोखाखा। आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गासिबो दैदेनगिरिखौसो खावलायनो लुगैदों। थारमाने खावलायदों